अबनि बागै बो लास्टि सिन्ता खालायगा प्रथम साका थानजा जों जोंनि महाराजा बाय जों थानजावनाय लास्टि सिन्ता खालायबा ना अबो जदि जों जदि थाङो जदि महाराजानि आता जदि थांलाय जाले जों थानजा जों मन्त्रिफोर कमिनाय अबनि बागै आलादा खालायबाव मन्त्रिनो माने बने क्षमतानि लुबे बाबा थांगा मा वानसयनाय दाकुरा मा साराव बुंगर तायरि हंदै जों तमा खालायसिनि जातिनि बागै एक माने लामा फुंनाय बय जेरै महाराजा ना अनेक किसु आं अनेक किसु माने बिचार बिबेचना खालायनाय क्या आं एकजन ब्रान्च सम्पादक अनेक बছর किन्तु सिबिं पार्टी खालायते फैमानि आं एकजन ब्रान्च सम्पादक होइते मा खालायनि आं उनखते ब्रान्च सम्पादक पार्टीनि मर्यादा आं दुनियाबले आंनि जातिनि आं नानि दरकार आं तमा खालायो आंनि जाति आं सुदो आं गासे बाचे खालामला आं ब्रान्च सम्पादक होइ जति आं पन्चायतनि सामुं थांनानै दायित्व मानखा ओ जगा दायित्व मानखा आनो तमा आं ताइया जाति मनो कुरान 2 हाजिरा मानखा अब आं दरकार करे आनि गखड़ा आं बाचिनाय जाति को बाचिनाय जाति जेनि जाति से दरकार जों उखाते पहिला जाति उलो पाति हमने जों प्रथम दरकार ए अब जों मा वानसंलायनाय सामने एदिसि जे जों सामने एदिसियो जेमन जों एमनके आं तावबो नावनो विस्तारित भाबे नावनो जदि मानो गरनले घोलाखोका बाने जेने पारा परसे बा इनुब्रम जे जों परमानेन्ट महाराजानि जों यावै जों 100 तिकिनो कुनो कम करे तिकिया फंथान दङ तिकि थानबा दङ अब नां कनो इया साया आने कम करे तमा सामाना जों लरिस खेला थैया दे दास एक बार माइनास थांलाय अनेक किसु हाबा कोनो मते तिगेलार माखलाय बो एकटा आरो थंमाना चासमाना जों जदि मन कर जनसंख्या दिक दिया ताबो जदि मन कर হয়তো মহারাজানি গ্রুপ সবজন মনে করে 28টা সিটে 28টা টিকি নাই মান কইয়া যদি যতটুকু যদি টিকি খেলাই তাহলে जों বখাকানো যে হ্যাঁ মহারাজানি গ্রুপ যে নীতি প্রসারক একটু একতা দङ থানজা দङ তাহলে আর ইন্নার কম ফাইসানানি যেন একটু সানান পাসিন দাকলাইনে আগে যে বিজরাঙ্গল আগে উগ্রপন্থী দङ উগ্রপন্থীनि যে লিডার उग्रपन्थी आगे सिलाय नङै वाइनसारा अना हानानै जेने मावयाल दै जेने ट्राभेल जागा हानानै अनेक किरि ठीक है दिबा ताइले जों जे खानचा मयताव जों जदि 300 जदि बुतार जदि आगाय माखलाय दाबो खाखानो ना बबग्रानि आता त्रिपुरा थानचा दङ एकटु आगाय खया साबाबे जने एकटा एकता जने किरिनाय वाइनसारा बाना त्रिपुरानि एकता दङ अबने जों मावान सखलायनाय जों माना माया कसाको फुसुंसिनि कासानि कासा जों मनो करो ताव कौवे एकटा मनो करो ताव बीजेपी ने जारा नेता बरबो जों हिजाखलाय थागोन जारा सिपिएम जारा मातावबो बुजियाखो जे माने ओलामा हिन्दुनाय बनो जों माखले बुजायै बनो तबनि मासेस थाखलायनाय अबनो जों हिजाखलाय बेला करे बनो बबे वालाय लाब करे जों बुजायै बनो तबैनानि बनो कासानि कासाया सालाय थागो करे ठीक है देबा ए अबनि बागा आं अबनो जों जारा मनो करो जारा इरा कमिटि माने मनो करो जारा हर साल जारा कष्ट खालायनाय कष्ट माने मनो करो या खालायनाय नानो खूब माने धन्यबाद खायो जाते कासाने कासाया माने परबेते बुजाई तबे माखलाय माने खूब काम होनाय जेने तर एतिप्रा सानेरानि बागै तिप्रा साने जेने एकटा सुदु रास्ता दाबो एकटा এই सुजुगनो जों जदि हारायो आरो कखनो जों गैया आरिया मांगला एकटा थानसा जों दाबो गन्तो नाय दिनाव आई माने तो है आईपीटी तो थांखा एनपीटी आरो टीपीएस এই তিনটা जों संगठन दावबो एकता दङ त जाते जों কোনো মুহূর্তে जों जदि माने सामने एडिसि निर्वाचन जों जदि आगो जेने तो जाओ इरा एकटा जिनिस संखाता तमा एनपीटी उनखादे जेने र त एनपीटी माने तिप्रा मुथा सब जगह आउ आजिया पास्ता छिदे एनपीटी पास्ता दायो जेना एनपीटी छिदे जों त्रिपुरा राजाना बुट मारग्ला माने एनपीटी बा जुक्तो जुक्तो मनो करो आं ताबो बाबा भाई जों माने ग्रुप एकoi व्यवसाय सिखलायनाय से मानाय एरकम जाति माखलायथाय न जों जेबा जों महाराजानि जेबा ग्रुपबो दंना जों महाराजानि जेबा दंनाय बने जों बर'नि नाम ठीक है जों खदा थानजाना ए थानजा जों माने आगामी जे 6 तारिख एप्रिल मासिया जों बर'नि थांलाय जों कोनो किसु सिन नायनि दरकार जों कोरान मार्का बर'नि कोरान मार्का नाय बर'नि दरकार कोरान मार्का बर'खलाय जेने भबिष्य जेने त्रिबंगा जयत्रा तिप्रासाराव अनेक आगायनाय अनेक डेभलप होनाय जों जे वान सब्द बताबो थुइ मुद्रे थैया जेने तिप्रासाराव बसो पिसाय दंखायो अनेक याखलायबो बसो बिनि एमां नुइ दंखादाबो जदिबो जों तिप्रासारावनो जदि थानजा जदि याखलायो जदि याखलाय बो एकजन बो मनो कर आंलाय साधारण ब्रान्च सम्पादक से बो एकजन कांग्रेसनि यासे माने
প্রেসিডেন্ট সারা ত্রিপুরা রাজ্যनि o जिनिसनि मूल्यबान नंजायाबो बिसोरनि देब्रासानि बागै गायफैमानि दाले जों बुनो अ सुजुगनो जुदि हारायखलाय दाले जों आरो जिबुनो सुजुग मांगलाम একটা দিন এমন উঠানি দङ যেমন আসামও তাবো যে ইট বাতানে যে মঙ্গতরাव যে কুলিরাव ও কুলিরাव তাবো ইরো ফাইয়ে বাव ইট মাতাগो এমন জাতি উঠানি দङ বনা मा फातुको बुकु साता साकलादा बेलो जाहिनो এমন জাতি नों निनि बुरिबाय तुइ थांला आनि बुरिबाय तुइ थांला किउनो दे जों बिचार मांगला এমন একটা দিন ফাইनो किन्तु बुजिया जों कुलिरावनो ताबो कुनो लेखा परा अबदातिनो जों वानसयनो दे जों शुधु एकमात्र सिनि पट दङ शुधु तिब्रासा ता राजानि जों पक्के थांलाय जे एकता मात्र लामा दङ जों बासिनानै तिब्रासायै जों बुर मारानाय एबा करन मार खामा बुर मारनाय गाड़ी चलानाय बिसैया ए जे राकेशा बिपुलिया दागिनि गाड़ी कत याबा बाजार बेनि बिसाना हार दिया दाव सरकारि रखा जिनि तिब्रा साजा कापतले बाजार दारा हयतो सिपिम खलायतबो लकदनिया देहि बिजेपि खायो सामा बिजेपि खलायतब बो साबा जों बेनि बिसाना आरो माने स्टल दालिया नाने माग्रं जुदि के दखान खलायनो दंला फायनि हे ठीक আছে आं सम्पिनि पक्के दङ बो एकजन सागमां तो बो सेनि तिब्रासा जाति एसटी जाति ठीक আছে বা অবতরে দেবতাতে সহযোগিতা মাগলা আর খুশি আম একদম শুধু फुङो जार सकालाव थाङै गायसाबाय जों दर बाग्रे जोंथ नतुन पार्टी ता नतुन कोनो जानाय लोंनाय हयतो कत तुकु खलायमाना खलायनाया उहादे परे बापार जों कत तुकु तुमा खलायनो मानो अबनि गले जों परे ठीक या दिबा जों फुल सात सकालाव थाङै मिखां खरां सुगै सातटा समय बु जखन आरो मुनो जार बुर जों फास थाङै जों बुरगै निसिनदा जों आखै पेकलाय जों बसिनस बुरनाय करान मारखा बुरगै सेस যারা जों যারা মিটিং फायका खोना फायका सेसिया जों बंधु बान्धव मनोकर যারা बुइराव सार मनोकर आं जखन मिटिंनो खोनाय थांका आने बुरिनि बां गावनो मा सानो आलाय निजे बुइरावनि बंधु बान्धवै दङ आलाय बबो बिनि गावनो सब सायखना रदि सायखना रखलाय जिनि जातिनि गावनो जों जिनि दुखुनि गावनो जायखना रखलाय कियो ना खलायगला फायनाय आलाय जों माखना नायबा आलाय आं जखन मनोकर যারা इन्डास्ट्रि मिटिं फायमान जा फायनाय बो फ्रुमा दङ बो आरो गायसानो मा सानाय बुनो जबो दसिक्लिन जों मा फायनाय मोनिया जों जुदि सानि रोंला मासे मा फायनाय अबश्य अबनो जों मा वानसलायनाय एरो फायका आरो सादाय गावकरे सानाय मतनिया मा खलायथाय माने जिनि जे तिब्रा मुथा आरो आयु लथो एवं बबाग्रा आयु लथो जिनि जे माग्रमनि जत जों माने मनोखर जत यामनाय आरो संगग्रस्त बारे थांनि जों जे तिब्रा साखलाय माने अबि गावबा बिसोर माथा खापलाय